Boyfriend ang ni Jobanivlog t-shirt tamu ko fin ko show bor boy shoy ma chu ko ban nai mohor lan sina per tamu gai em pai blos ufra je sela mo jabai hani mani interesting khamne sesta khalamuna ang deha thik gaya babu ओमफ्राय नै बिमा फिसायनि नै बिदानि स्कुलाव फैदोंमोन आरोना मा होनो फिस होनो फैदोंमोन आङो खिन्थु 8:30निफ्राय 9:00सिमल'नो आङो नटिसखौबो मोजां नायाखिसै ओमफ्राय आरो दायो खुलिफिनगोन आरोना गनायनि सिगाङावहाय अब्ला नायनोसै फैनानै फिसा आंहा जमा जानानै दङ सोरबाफोर मास मोननैसोनि आरोना गलं गफंनि गेजेरजों होनाय जायाखै ओमफ्राय बिफाया जोंथ' मैया फैबाय नालाय जि जोम एसे आं सुनसै दे नों देहाया हाथाराबालाय होननानै गावबाथ' हाया ओमफ्राय आङो फैबाय आरोना थाबायनानै फैदों नै ओमफ्राय बेयासो लाब जाबाय आंहाथ' खामानि जायाखै हनै मालाय थफ्ला मोनलायबाय बेहा थफ्लानिफ्रायलाय बहाथो बारग'नो हांगला गला बोदों सुनाफोर र' गाज्रि मोननाङा देखायब्रानाय मोननाङा आरोना आंनि हालादखौसो शेयार खालामदों नालाय स' नायलांनो हायो बिदिब्ला आंनि ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय मोनसे खोथा आं क्लियार खालामनानै होनो नागिरो सानैसो आगैमोना आंनाव कमेन्ट हरदों माने खनसेल' नङा खननै खनथाम हरदों नङा होमबा आगै फर्मखौ स्कुलाव फर्म होयोबा लानानै दोन होननानै आरोना ओमफ्राय आं माने दासान्दि नोंथांमोना नुखाबायना आं स्कुलावनो फैनाय जाया फिसालाया हारसिङैनो फैयो मालाबा साइकेलजों मालाबा थाबायनानै आरो नै दाथ' बिफा फैनायनिफ्राय बिफायानो लाबोगासिनो दङ ओंखायनो आं फर्मनि खोथाखौनो बारा बुंनो रोंला आरोना ओमफ्राय दा नटिस नायबोदोंमोनबो आङो नुनाय बायदि मोनाखिसै ओमफ्राय थेवबाबो दायो आङो जुदि फिसखौ हैनो थांफिनोबा माबानो काउन्टाराव जिरायग्रा सिस्टारनाव खनसे सोंगोन आरोना फर्मफोरखौ माला होगोन माला मागोन होननानैहाय ओमफ्राय गाज्रि मोननांला आरोना नोंसोरबो जबरदस्त खबर ला जेनेबा आंखौ आसा खालामनानै थानो नाङा आरोना आंबो फिसा गोनां नालाय फैनो होमबानो फैब्रबनो हाया स्कुल फारसे बिनि थाखाय आङो एसे माबिबाय आरोना खबर लाबाय था आरोना खाथि खालानि जाय माने फैनानैबो खबर लाफै बेबादिसो जोंबो आगोलाव बेलेग स्कुलाव होदोंमोन नालाय ओमफ्राय फैनानैबो खबर लाफैदों ओमफ्राय खबर लायै लानानैसो फर्मफोरखौ मोनलांदों जों आंबो क्लास 1निफ्रायसो लादों नालाय नार्सारि केजिनिफ्राय बेयाव होआखै ओमफ्राय नार्सारिनियाथ' मोनगोन इजिलियैनो जेनेबा ओमफ्राय एक्सट्रा क्लासनिखौ एसे सिटआ बारा बुरजा जायाथ' लिमिटनि जायो नालाय बेखौ बांसिन खबर लानांगौ जायो आरोना स' खबर ला आगै जुदि बे स्कुलाव एडमिसन लानोबा आरोना गासिबो स्कुलावनो बेबादिखा नङा होमबा बेलेग क्लासनिफ्राय पटकके लाबोयोबा सिटफ्रा बारा बुरजा जायाना एसे एनैल' लिमिटेडनिल' लायो नालाय ओंखायनो खबर लाबाय था आंबो थांनाय जायो माने खबर लागोन आरोना आं जे नटिसफोर एसे नायलाबोदोंमोन नुनाय बायदि मोनाखै आरोना आङो फैदो आरो सासे सुबुङाबो लंपेन्ट गानदोंमोन हासुनानै खुनानै नै बेगावसो खननानै लाबाय आङो गैया दा ओमफ्राय पेन गैया मा गैया ओरैनोसो आरो हनै आंबो पेन गांसे एक्सट्रा लांफायाखै बिनिथार आङो थाबनो फैफिनबाय आरोना फिसाबो होनो मोनखायाखिसै नालाय फैदो माव आदारा ओमफ्राय जिया बारा गैखायामोन नालाय बिथाङा सुनानै आदारखौबो हाखाबायमोन आरोना जेबो जालानो नै लाव हारसिं आरोना आलु दरसे होनानै बेखौनो थेला जानोसै ओमफ्राय मैयानि बिबार लाबोनाया फाजा एवनोसै मालाय गावनो सायनानै सिफ्रुनानै दोनहैखाबाय गाइखेरा बिथाङानो जानखाबाय नै आं एसे एवख्ला फैबायल' आरोना फैदो थाङा जोंहा थांसै फैदो नुवाखै माबा मानसि समाय बारुवामि हानदो थां ओइ नै खारबा ओइ थांदो आं थाङा मा आं खिनो ओंखारदों दाना हनै गस्लाया फैलानायसो आंहा लासो थांनोबा थाङाबा फैदो थांदो थां माबार बिदाया दहाय टिफिन लांफायाखै दासो हैनोसैनो नोंखौ होसोथारनां लाजिलायबाय नालाय लाजिलायबाय गोलैहां जानायखौ लाजिलायबाय अखा जेरखौ हाथारलासो आं मानसिखौ बाराद्राय बारमामि जानायखौ टाइमा नोंखौ बिदि नेबाय थागोनथ' मामाथ' थांनोबा थां माबा थां आदानो टिफिन हैनोनो रुवाय टिफिनखौनो लांफायाखैनो बिफा फिसा जारलाथार हमथा मोजां हमथा बाबानाव येट फिसालानि अखाजेर बुद्धि दा टिफिनावबो हैजायो होननानै बिफाखौ होननानैहाय दा टिफिन सम जाबाय नालाय बिफाया लांनानै हैफिनो दहायनो लांफाखानो हायोमोन दखाननिफ्राय खम जारला दा हैनांगौ आरोना मालाय संदोंमोनलाय लाव ओंख्रि टिफिन हैनांगौना 11ता जालायबाय नालाय ओंखायनो आं नायनोसै आरो नै लावखासो थेबथे बाथोन बायदि खालामसै दालि एसे संनांगौ बायदि मोनदों आङो संनोसै न' सिबहोलां संहोलां
बरिया खारना लावानो एवनायावनो गेब्लेजोब्बाय बिदिसो जानांगौ लावा बिदिबाथाय बाथोनबाबो नो टेनसन आरोना जेबो नांलाया दिब्लायनि नाबो नांलाया माबानि क'क्राझारनिबो नाबो नांलाया ब्रह्मपुत्रनि नाबो नांलाया आरोना आंना बेबायदिबाथाय लाव गोरलै आलु बास थेलथेला जि सुन्दर लावहाय सयथिबो लेथेब लेथेब जानोसै लाव गोरलै लकेल दुन्दिया दान आरोना थिग थाक जाबाय मोनबाय बियो बिदिनो दोनगोन बेखौ दे मादे आं दसे गोलांसो नागिरदोंमोन बिसिनि अयथासारखौनो आं हाला आरोना नायलाय खावांखु दे खनदो आंना स्कुल फैलायलांसिगोन नोंसिनि थाखायनो खनदो स्पेस खननो लादोंमोन दां फिसाजोआ माइकखौनो होला पाबन हरदो बाबा खनसेनो जि खननांगौ जिया रानबाय नै हप्पासे दे खावा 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 हरे राम हरे राम हरे राम गैला खनबाय दा ओमफ्राय सनाफोर आंखौ सोरबा रायनोबा रायदो एकदम ब्लग्सखौनो आं कन्टिनिउ खालामनो हायासै सिदि आङो बेलासिनि माने खोमसिलायबाय आरोना नै फिसालाखौ दोननानै फैलायलायबाय ओमफ्राय ब्लग्सखौ स्टार्ट आरोना साहा फुदुंनायावसो सोरबा आगैमोना सोंहरखादों माथोआ मानो बिदि जाखो आब' होननानै स' बेमार मानसिया थिग नङा देहाया ओंखायनो माथोआबो बिदिनो देहायाबो बिदिनो आरोना ओरैबादि गाज्रि बारे बुंबाय थाला आङो फुङाव जाखिनि खनसे लुस्रदोंमोन मगनै मगथाम दै बेनो बे मोखां दोखां सुवाखै बे जाला बुद्रु जाय बुङैनो दं आरोना जेबो नङा रुम सिङाव थानायलाय नङा होमबा अननानै माबाफोर लायनानै जाहोदो होननानै थिनहरदों आङो बिदाखौ टिउसनाव दोननानै फैनानै फिसा थांफिनबाय पकराफोर एसे लाना फैदो साहा खहाबनायनि होननानैहाय माने दहाय ओंखामखौ बारा जानो हायाखै नालाय दा बुंसै आरोना बारे खिथाबाय थाबा गावनि देहा बेमारिखौनो खिथाबाय थायो होननानै नोंथांमोना सानगोन बाट आङो खिथाफ्रांबाय गाज्रि मोननाङा आरो बिथांमोन फैसानि थोबथोग आं माबा मोनसे खामानि मावनानै लानोसैलाय ओमफ्राय मा होनो नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ दङ दे सनाफोर बे बुस्थुआ ओमफ्राय अन्दरफ्रावसो दंलाबायो आरोना जाब्रा जानानैहाय थख' खालामनानै शेयार खालामसै आङो दिनै ओमफ्राय अलसिया बुंनो ना मा बुंनो आं मिथिला खिन्थु जिरायलायनानैसो खनबाय आरोना बेनिफ्राय कमेन्ट मोनदों आङो दुगैया मुवा ओंखाम संनानै जाहोबाय होननाय आरो माने सानसे सिगांनि जिदिना गामिनिफ्राय फैदों हिदिनानि जानो हागौ हिदिनानि काहानिखौ नायनानै आंखौ बुंदों जानो हागौ सासे सिस्टारा आरोना मिनिनोबो ओंखारदों आंनावलाय आरो मा हाब्रु नांदों ना मा नांदों जेबो नाङाखै बेलासिनानै फैदों गोजांनो थोथोरबो सोर दुगैनो आलु बाथोन संनो थाखाय दुगैनांगौ दरखार गैया आयु मालाय गावहासो आंनालाय आं जागोन दे मा लाबोखो बिथाङा पकरा आरोना ओमफ्राय आं बैसिनि आब'मोनावबो हरनो होननानै थफ्लासे लाबोनो थिनखादोंमोन पकरा ना एसे हेभि जानोसै आरोना आङो बेलासिनिखौनो जानायाथ' जानाङामोन मोनाखाबायानो 5:30 बारखाबायानो ससबो दंबावलायो आरोना मोनानि मोनाव हरबाय मोननैसो बास सोमखोरलायनाय आरोना गोबाव जाबायना डाबल गुदुं खालामबाय दहाय दुंनानै थाखाबाय आरो नै दा एकबार गोदौ होबाय आरो सापाताबो एसे बारा जादों खोमा आयु नै आंनि आथिङा मुगैनाङा दे रायजोफोर भगबान दा खनसे आं दिनै जेबो फोसाबाखै ओरैनो मगनै लुस्रदों होनखाबायना न'निफ्राय फैनानै फुख'नाय जायाखै नै बेहाबो जायाबाबो लिलि लाला लायो आरोना थाथारदों गाइखेरखौ जादो मा बेखौ दोन जाखाया दोनदो गाइखेर लोंदो बिफा पकरिखौ नांला जाहै बारा जाया इयो खमबा जाबा सिंग्रा खावसे जायो आरो जाया खामसावसावबाबो जानायखौ गारनो हाया सस गोदै सिंग्राया एसे सिगाङावनो एवनायसो थुलु खालामना लागोनसै आं जानाय लोंनायखौबो आरोना आरो जिरायलायबावबायसो मैया होनो मोनिया बेलासियाव फैफिनाखै दिनैसो फैफिनबाय आरोना दिनैसो लाफिनबाय फैदो
जाय जायाखैमोन सोंदोंमोन नै माबानि नार्सारिनि फर्मा ओंखारबाय आरोना 1st 2nd आरो 3rd डिसेम्बराव फर्मखौ होगोन ओमफ्राय इन्टारभिउआ जागोन 12 आरो 13 डिसेम्बर नै बेनो ओमफ्राय एक्सट्रा क्लासनिखौ दानो होथ'वादां खबर लाफैदोंदां आरोना 1st 2nd 3rd डिसेम्बर दिनै होथ'वाखै ओमफ्राय टाइम दंबावो 1st 2nd and 3rd आवसो होगोन डिसेम्बर 1 2 3 थारिखआव आरोना लांफैदो आगै नों आंखौ लानो थिनदोंमोन ना खबरथ' लाबाय ओमफ्राय फर्मखौ होथ'वाखै नालाय लांफैबानो जाबाय आं फैनायनि बारा गद गैला ओमफ्राय आं नोंथांमोननो दालाय खर्मखौ एसे देखायबाय नङा होमबा ओमफ्राय नै जोंहा माखासे गिफ्टस हाबनानै दङ आलासि बिथांमोन लाबोनाय नानिनि किउट सा मोजां मोजां गस्लाफोर उथिदों मालाय नै बिबैमोन लाबोनाय बिमादैमोन लाबोनाय नै नानि नोंनि माव नोंनि आया फोथायावबाय थांखो नै नानिनि ना नानिनि येस नैबेबो जोंहा नै बाबा नङालै नानिनिसो सना ओमफ्राय बबे बबे गस्लाया सोर लाबोनाय आं हमनोनो हायाखिसै आरोना माने आजावदों आरो बिसिनायाव दोनदों नालाय औ नोंनिसो नानिनिसो खालि नैबे गुदुंखौल' आया खिथाहरनाय आं गुदुंखौसो लांदों हामगोना हामदा होननानै सोंहरफिननायखाय मिन्थिबाय आं बे ओमफ्राय आइनिया नैबे आरो सेटआ बिजनिनि आइनिया बेखौल' मिन्थिबाय आङो ओमफ्राय बाखि सोर लाबोनायमोनथाय मिन्थियाखिसै आरोना आङो नैबेयो जाहैबाय किसान बाजारनि बिमानै औ है गथ'आ रिमटजों मा सेरजोबखो ओमफ्राय नैबे गामिनिनो बिमानै बिमाय उद्गम मोना होनाय आरोना सुरिदारा नै नैबेखौ सोर लाबोखोथाय आं मिन्थियाखिसै आरोना जायखिजाया थेंक इउ जा मोजां आरोना गुदुं गुदुं मोजां मोजां गोजा मालाय ओमफ्राय नैबे ओमफ्राय नैबे आरोना स्कार्ट लायबावसो मालाय एकदम दंग्लाब समायथारो बिदिया नानिखौ ओमफ्राय नैबेयो दादि मादै लाबोनाय आरोना जोंनि बिराद गिदिरद्राय उनावसो गानजागोन बे दानो गानजानाय नङा खमसे खम बोसोरसेसो थानानैसो गानजागोन बे थांबाय बेनिफ्रायहाय नैबे आरो बाबुनि गानबाय बेहा खनथामसो गानबाय बेखौनो गानगासिनो दङ मालाय गिदिर साइज लाबोखादों भिडिअफ्राव नुखायोना मानसिया गिदिर जाखाबाय साइजआ गिदिरखौसो नांखागौ नालाय बे आरो ओमफ्राय नैबेबो मालायनि दादि मादै लानाय आरोना ओमफ्राय लंपेन्ट दङ नै बे आरो लंपेन्टआ लोगोआ कार्ग' ओमफ्राय सनाफोर दानिया सफैबाय बिमा बुरैनि टेनटेने बिमा बुरैयाबो मोनदों नै सबसे उन्दैसिन आमाइनि आनैया लादोंनो आरोना आं मोनथियाखैमोन ओमफ्राय उनाव मादैनि फिसाजोनाव खबर लाहरबाय आङो दख'नाखौ सोर लाबोखो आं मोनथियाखिसै होननानैहाय माने उनावसो नायबायना आङो अखानायै माने मोनायावसो नायबायना एकदम अरेन्ज कालारनि आरोना थेंक इउ स' माच आनैमोन मादैमोन दादि मादै आमै आनै गासिखौबो जोंनिसिम एकदम बेसेन गोसा समयखौ माने दोनथ'नानैबाबो सफैनो हानायनि थाखाय आरोना जेने थेने लेंहरबाय सफैनो हाबाय बेखिनि आरो गिफ्टनिथ' जरुरत नङामोन अननानै लाबोबाय आरोना गोदोनिफ्रायनो आलासि जाबाथाय आजावग्रा मानसिखा नालाय आङो मा होनो आलासि जाफैबाथाय फैसा मोनलांखागोन होननानै मिन्थिखाग्रासो नालाय माने आजावखायो आसा खालामग्रा मानसिखासो नालाय दासिमबो मिनिनानै थैनोसै आरोना दासिमबो होनबावोसो आङो आमाइमोनखौ होनबावदोंसो आरोना आमाइ आंनो होलांला 50 थाखा होननानै बिराद मिनिनानै थैगोन आरो माने कमेडि स्टाइलनि आरोना नै दख'नाया बिराद गिदिर आरोना मालाबा गाननानै देखायनोसै सनाफोर दे गिदिरथार दख'नाया ग्लोम ग्लामनो नै बांद्राय बे ख्रां ख्रां बायदि नङा जायखौ आं गाननानै बिराद मोजां मोनो बिसो आरोना औ र' जारलाहाय नोंसोरजों आङो एसे बेफोरल' नङा मालाय बेजों लोगोसे जानोबो मेला थाखा मोन्दों बिदायाथ' हाथायानो लोमलाला आरोना आरो बिनानावनिखौ साननाय जायाखै थेमायाव सफैबाय ओमफ्राय बिदाया गावनिखौ मालाय आरोना ओमफ्राय आमाइ लाबोनायाहाय मा होनो फिसाद्राय जादोंमोन ओमफ्राय आं हरफिनदों आरोना सापागुरिनिहाय माने बाबानि बिनानाव आनैमोना ओमफ्राय सोलायनानै नांगौबा लाबोनोबा लाबोदो बेलेग मालाबाफोर लोगो मोनबा लाबोफिनसै होननानैहाय आरो लाबोबा बेलेग बुस्थु लाबोनानै लाफिनदो होननानैहाय हरफिनदों आङो हामिखौलाय मानो लानो गस्ला गुदुंमोन आरोना बेनिफ्राय आंनि आब' आरोना बे आनैनि फिसाजो
आस्थाम फिसा लानानै फैदोंमोन ओमफ्राय बेखौबो आं बावबोबाय आरोना हजोंनो थाबोबाय गामियाव बिफाया मालाबा थांबा लाबोथोंसै एक्सट्रा दोन्दोंमोन नालाय सोनानै लाफिन बावबाय आङो फिसाजोनि बियायंनो अननानै लाबोदोंमोन माथो होनबावनो सोनाफोर आंनि ब्लग्सखौ नायनानै नोंथांमोना हमनो हाखासिगोन बे मानसिया दासान्दि थिग गैया होननानै आरोना मोनसे 10-12 मिनिटनि ब्लग्सखौनो सानथाम गाहाम खालामनायसो जालायलांसै आरोना माने हाया कन्टिनिउ खालामनो खामानिफोरखौ स्पिडआव मावनो हाला नालाय ब्लग्सखौबो थाब थाब लानो हाला जेबो लानो हाला आरोना स' दा बेखिनियानोमोन सोनाफोर बिराद सान्थि आरोना खामानिया जोबनानै थांबाय मोजाङै मोजां जेबो प्रब्लेम मोननाय बायदि मोनाखिसै आङो जेबो कमप्लेन मोननाय बायदि मोनाखिसै आं मिथिला ना उनावसो कमप्लेना सफैयो आं बेफोरखौ मिथिला आरोना स' सोनाफोर दा दोनथ'नोसै आङो मैयाथ' दुगैयाखै नालाय दा स्र' दुगैनानै लानोसै माथा साथा लोबनोसै मानग्लुंजोब्बाय दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच